खुलुमबाय सनाफोर फिन खनसेबाव दिनै गोदान मोनसे भिडिअ बयखौबो गोसो गोरबोजों बराय हरलायबाय थफ्लायाथ' थाबाय थाखागोनखा बिमा बुरै जाबाय नालाय थ' नायलांदोलाय सनाफोर दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय डास्टबिनानो नै जोंना गोजौआवसो दोननांगौ जाबाय आरोना मालायना गाहायाव थायोबा जोंना गोजौआवसो दोननांगौ जायो ओरैबायदि माने बिराद माने बुस्थुखौनो गारनोनो हाला डास्टबिनावनो जेबो गैला बेहाय खालिसो ओमफ्राय थिखांना दोनहरबाय आं एकदमबारे न'खौनो लेथ्रा खालायजोबो गारसारजोबनानै लेथ्रा गारबाबो ओंखायनो गारला थ' नायलांदोलाय सनाफोर दिनैनि भिडिअनि गेजेरजों मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय फुंनि खामानिफोरखौ मावस्रांनानै लाखांबाय साखि बाखि होनानै लाखांबाय टाइमा दा 9ता जानोसै ब्रेकफास्ट खालायाखै जों दासो खालायनोसै सनाफोर बोथोरा दसेनो जि सान्दुं दुंदोंमोन फुंनिफ्रायनो एकदम थांनो ओमफ्राय दा नै अखा हाहां दोमैहां जालायबाय थ' सनाफोर सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानबा वेलकाम खालायो अननानै भिडिअसफोरखौ नायनानैल' डाटा मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौबो क्लिक खालाय जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदि नायलांबाय थादो सनाफोर दिनैनि भिडिअनि गेजेरजों मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय आरो सानसेनि गेजेराव मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय सनाफोर नायलांदोलाय आरो मोजां कमेन्ट खालायदोलाय आरोना आगैमोना आंखौ माने बुंहरबाय थादों भिडिअखौ एसे गोलाव खालाय गुसुंद्राय जायो नायनो अहाया मोनो होनहरलायदों आगैमोनाथ' नाजागोन आं आगैमोन गोलाव खालायनो थ' सोरबा होनहरदों नालाय ओंखायनो आं नाजागोन आगैमोन भिडिअखौ गोलाव लाबोनो सोरबाफोरा बायोबो नालाय गोलावखौ नायनो ओंखायनो माने सर्ट बानायनाय जायो सनाफोर थ' 10 मिनिट 13 मिनिट 12 मिनिट बिदिया जाखायो आंनि भिडिअआ दा नाजागोन बिनिफ्राय गोलावसिन बानायबावनो सनाफोर थ' नायलांबाय थादो आङो ब्रेकफास्ट खालामनानै लागोनसै ब्रेकफास्टआव मा जानो नागिरदों नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम हाय होनदों सनाया हाय रागा जोंलाय सोमथाबलायबाय गोसोम नानेखा साग्लोबनाय बायदि साग्लोबलायबाय नै बोथोरा दा जोंहा दिनै मैयानि भिडिअ आं देखायखादोंमोन ना माइब्रा लाबोदों होननानै नै माइब्रा ओमफ्राय ओरै गाइखेर साहा फुदुंसै ओमफ्राय आंनि हेल्पार नै थाव हरबाय थ' सदाफोर सोर माइब्रा माइरंखौ एवनानै जानायाव नै बिदि पियास होगोन ना होआ आं दाना होयो सासे आब'निफ्राय आंबो मोनजादों नालाय सासे आब'आ संनानै होनायखौ आंबो मोनजादों ओमफ्राय आं सानोमोन जोंहाथ' बिदि जाफेरामोन नालाय थावआवल' ओरैनो संख्रि होनानै माइरंखौल' होनानै एवनानै जायोमोन मा होनोमोनलाय एवनानै जायोमोन ओमफ्राय बे आब'आ सामब्राम दुन्दिया बोथोराव दुन्दिया सामब्राम बिलाइ आरि होदेरलायो बानलु होयो ओमफ्राय आं उन्दै गोनां नालाय आं बानलुखौ होला पियासल' हानानै लाबाय ओमफ्राय सोर जायो बेबायदि खोन्थाहरलाय कमेन्टआव सोरबाफोर जाखायोमोनबा आंहा बे आब'निफ्रायसो मिन्थिदों आरो बिदि जायो होननानै ओमफ्राय आंबो दाना बेबायदि सङो सम एखनबा होयो एखनबा होआ दा दाख्लै खनसे फैनायावबो नोंसा गुमैनोबो जाहोदोंमोन आं गोथाव मोनदोंनो गोथावबो मोनजायो पियास आरि होनानै माबायोबा सङोबा टेस्टआ हाबो आरोना पियासनि माबाया एसे फ्लेभारा हाबो गोथाव मोनजायो ओंखायनो आंबो पियास होनानै संबावनोसै दिनैबो बानलु होला गथ'फ्रा जायो नालाय उन्दैयाबो ओंखायनो बानलुखौ होला आङो सोर जायो पियास होनानै खोन्थाहराखैमोन हरनोसै आंनि पियासखौ नै मावजिया नै मा होनदो है मा होननो नागिरदों नोंलाय नै थाव बेरदेर जागोनबो ओंखारथ' सोनबाय सनाफोरनै आङो माइब्राखौ मैया मोनायावनो हरसे सोमना दोनखादों माइरंखौ फिथाबो जानांगोन र' नारेंखल होनानै फिथाबो जानांगोन र' फिथाबो जानो लुबैदों थावनि सिथाव माइ गायखांजोब्बाय खोथिया आग्लायबाय खोमा नै गालांबाय बेखौ उनाव लांफैया बे गायजोब्बाय नै बोथोरा सोमथाबबोगौ हनै नैबेहायनो आंहा जाख'लायनो हायो ना मोनो सनाफोर जेल मेसेङाव सारबा खोन्थागोन आङो नैबे फुख्रि फिसायावनो जाबाय नै आंना एवनायाबो ओरै सायाबो गोदौबाय सनाफोर थाव लोंसै जाबाय जानोसै बिमा बुरैनि उदैया जाद' होनबाय
गाइखेर साहा गरगरा माइब्रा ओंखाम थांखियाव जिरायनानै आराम जानोसै आखायालाय माथो आखाइखौ हरखादोंबा मानो सामस नांलायलायगौ ना सनाफोर आखाइजोंनो होनोसै नोंस्रा गुमैया माइब्राखौ बिदि संबा माइब्रा ओंखाम बिदि बिराद गोथाव मोनो बिराद जायो बियो गोथाव मोनथारो गुदुंथार 9टा बारखाबाय दासो जाबाय आरो माला ओंखाम जाबावनो दा 2टा 3टासोआवसो जानोसै ओंखामखौ संनानै दोननानै सनाफोर नै स्लिम स्लामनो लेरहायनायसो मोनखाबाय जानानै उन्दुनोसो ओंखारबाय बोरैबा लेरहायनाय मोनो दुरबल मोनो खामानि मावनो बायो ओंखाम ओंख्रि संनो जुरिनोसै मा ओंख्रि संनाय जायो मिन्थिला दिनै बिस्थिबार मिरामिस मा संनाय जायो नायनोसै र' साहा लोंखांनानै नै ओंखाम जानानै लाखानोसै सना भिन्दि आलु भाजा खान्थाल बेगर बाथोन देलाबायनानै जानोसै बिमा फिसा जोंना जेरैबो जायो ओंखामखौ जाननानै लागोनसै दिंखिया लाबोखानाय दंमोन नै सनाफोर दाखालि बायनानै लाबोनाय ओमफ्राय बावदों आङो बेखौनो एवनोसै आलु होनानै ओमफ्राय खान्थाल बेगर बाथोन बानायनानै जानोसै बेजोंनो जानानै थांसै लागोनसै आङो गरमथार बोरैबा दोहो दोहोनो सान्दुं दुंफिनलायबाय हायखांबायबो सुनानै लाखांबायबो दहाय ओंखाम एवनायावनो माइब्रा एवनायावनो एवनोसै सनाफोर फिसाजोनो एसे नैबे कालारिं पापरखौ एवनानै होनांगौ जाथ'वाबाबो संनानै दोनखानोसै सान्दुङा दुंलायबाय नै थां थांनो नै सान्दुङा थां थां दुंफिनलायबाय दसेनो बायनाय दिंखियाखौबो खान्थाल बेगर बाथोन खालामनोसै ओंखामा मोनबाय Gerci, nah mame. Ayo, ayo, kaya lem mabi belai. Ayo, ayo, ang sian ayo, ayo. Reaction ko daw birat gadang-gadang thalai biye. Nah, ha ingat deh sunat deh. Ha ingat. No, ang sian ada no. Dinkya dapat menapai halde bu ha kang ewagasno dong. Ang moनसे baso hoyo halde ariफोरखौ सोब ओंख्रियावनो संख्रि होनानै एवगासिनो दं नै मोनसे बासो होयो आं हालदै होथ'वाखै दाबो ओंखायनो फुरगेवगेव नुदों नै ओमफ्राय ओरैजाय माबा खान्थाल बेगर बाथोन रुखाबाय सोरबा रुयो सोरबा एवो बायदि प्रसेसै सङो आरो ना सनाफोर आं बेबायदि सङो नै मोनबाय नै आंना दिंखिया भाजायाबो खांना लाबाय आं ओमफ्राय नै खान्थाल बेगर बाथोना गुफुर फुरगेवगेव बेमारि जाग्रा बालाय मा जानो बिराद टेस्टी हालदै होआखै नालाय ओंखायनो बिदि गुफुर नुदों गोसाथार बिराद गोथाव जाबाय नै दा जानोसै दा जाथ'ला फिसाजो उन्दैया उन्दुबाय ओमफ्राय बे उन्दुनायावनो आंबो दसे मेगन मोसेबफानानै लानि सनाफोर रेसानो गैखाया दा सिखारबाथाय आरो रेसानो गैखालाय बेजोंनो खिथु खारफाबाय थानांगौ जाखायो बेंबाय थानांगौ जायो ओंखायनो दसे मेगन मोसेबनानै लानोसै आङो उन्दुलाङो ना लाङा मिन्थिया टाइमा दा 11टा जाबाय गाव उन्दुनायावनो उन्दुखानानै एसे रेस्ट लानानै लाफाखायाबाथाय जाया उनावबाथाय मोना दा सनाफोर दा दसे थानानै लोगो मोनफिनगोन दसे रेस्ट लानानै सिखारबाय दासो ओंखाम जानोसै टाइमाबो 2:30 जाबाय सासेया नै दासो ओंखाम जानोसै माइब्रा ओंखाम जानानै ओरैबायदि गाज्रि मोनबाय देहाखौनो लेरहायनाय बायदि मोनजोबबाय दसे उन्दुफाबाय आं सनाजों ओमफ्राय सिखारबाय ओमफ्राय एबारसो ओंखाम जानोसै दासो नामा
सनाफोर दुगैस्रां लोबस्रां लाबाय बेलासिनि खामानि एसे मावस्रांनानै बाथौ थाथौनि बासन बर्तन सुनानै लाखांबाय ओमफ्राय बेलासि सम जाबाय टाइमा 6टा जाबाय ओमफ्राय आङो बेलासिनि साखि होनोसै सनाफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालायला बेखिनि शेयार खालामनायखौनो जायफ्रा जोबजासिम नायबाय बिथांमोननिसिम गोजोननाय जासिहरनाय थाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जायफ्रा नायनो मोजां मोनो अननानै जोबजासिम नायदो सनाफोर दे बाय बाय